তিনি খাবো ওয়ান তামনি বাগে হিংকাই মিডিয়া চ্যানেল সমর্থন 28 তারিখ ফেব্রুয়ারি চিনি মহারাজ কিশোর ও হাতাयो কক সামান দিল্লি बै रंजागै थांमानि अबानि बागै ब साइ खालाममानि आं दिल्लीआव आं रिंगै दं आं मा थांनाय दिल्लीनि आं याक बुकसा फिरक फाइग्लाक नै बजे सामानि अबानि बागैनो जों ताबो बनो बिनि কক मतने ओ मंच ता सबायदि ओ मंच फाया पैसे दिक्लारेन फायनाय तामो माननाय तामो मानिया आं याक बुकसा फाया नै ब सामानि इनि जों खबर मानखा महाराज अलरेडी चीने भारत बर्षनि ताबुनि चीने होम मिनिस्टार अमित शाह ताई चीने त्रिपुरानि डॉक्टर मानिक शाह ताई चीने विरिंगल चीने नेता है के चीने एलओपी परम अनिमेश देवबर्मा आदिनि प्रेसिडेंट विजय रांखल ताई चीने महाराजा लोटो टीचर मानिक पाई आसु पाई मीटिंग पाई जों ताबुक सदना एग्रीमेंट सय लायकानै जों ताबुक खोनाका जों मुखा लाइव नि बिजों नन मीडिया नि बिजों जों मुखा लाइव नि बिजों मुखा जे बर सय लायका अमने बागै आं विशेष खाय खा खामानिखौ अबसे जों आनि लाइव 91 नि सिबे आं आनचलिकना हामजगै सिखला जीवन सिबिनो आं आनचलिक खायै तो फाडम थानो बागै सामखायमनि एकमात्र ताबुक भगवाननि समान है के जों ईश्वरनि समान होननाय फायनाय जेने पाइ थाकनो जे राजा महाराज किशोर बेनि बिथिंजों जों पाइ अबानि बागै जों गोसोबाय पायाखौ दाइबो दङ दिनै सभा एबा महाराज दिनै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जे तुमिर भाइमानि अबानि बिथिंजों जों दंथखनाय मोसालायनाय जालायनाय दंथखलायनाय आनन्द फुरिसलायनाय दाइ दिनै ओ साल रांसाकनि अखरबै सिजागै लाइ बुमाङै दंनाय प्रत्येक बोसोरनो सेलिब्रेशन मिटिसा जानाय अब कमरि होय दंनाय अबानि बागै आं खरचा ओ आंदोलन खायनायनि खरचा साखि गय आं बदने बेलाके प्राउड फील गयो अब आनि नेक्स्ट जेनेरेशन खायना सालचा अबनि तै जोंनो नाय मानाय नक मानाय बरबाय जों कक साजनाय चिनि नेक्स्ट जेनेरेशन कायसे साखि गय जों बाजगा महाराज पन्डित किशोरनि सामुं गुबै गोथार गुबै माननाय जा त्रिपुरा मथा साइ माने 3.5 बोसोर हायचो जों जाबुक जों अब हायके कायसे चिनि ग्रेट डिमांड के थाइमानि अवन खुशी लाइके हामबाय अब हायगन जों महाराष्ट्र मानि दंनाय लाचिना क्रय किरना क्रय हाइमिया सानाय रक महाराष्ट्र दोस खालायनाय रक बरक ताबुक बरक थानाय बरक ब बिसिमनो दंनाय बरनो जों नरिया महाराष्ट्र ककनो सौ बरनो जों हामजगो नों बुजियाङै दङ ताबुक नों मानवन परे नों नरनो सादि नों नरनो दंनाय नरलाक जों बरनो हाइमिया कक सगलाक बरनो थाइ जाबनो सय हेबा नों खामा सिनाय हाइमिया साया सानानि फुने नों खामा सिनाय ताहके ताबुकले नों नक खोनाब्ला महाराष्ट्र फान नक खोनाब्ला महाराष्ट्र गुबै नक खोनाब्ला महाराष्ट्रनि सभा ताइ जों दत थांजङै महाराष्ट्र लगिरमान बिसिनाय दिनै कायसा गप्लायनि चिन्ह गप्लायनि सालङै मामानि बागै दिनै आं नरक बिसिनाय हामबाय ताइ खुलुमो महाराष्ट्र खुलुमो चिनि बुबागरना बिनि बिसिनाय अति प्रसार अमरनाथ तंगनि जों ताइवैचा लाइव बुबाङै गेजेरजों साखिङै थां मामानि बागै खुलुमो महाराष्ट्र हामबाय